kini tutne. Macam mana biar geruk biar. Kini sini. Ini nada kita lah dah besar. Sulapi. Mama sana apa sih kini? Kamu betul apa nama? Betul dengkap, rumah betul deh. Ya, betul seorang sama. Pula sama ni. Oh, dah ni. Tahu natur, kangkrai, pula tahu, ma betul. Pula. Dah ni yang melan masana sih. Selalu nama nama. Korom masla. Hello लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायग्रोनाय थालायबाय स' आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो नुखासिगोन थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोंहा दिनै हासबेन्डजों आंजों मा संगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायफालांबाय थादो आरोना लोगोफोर ओमफ्राय आइमोनबो गैया आरोना आइ बाबामोनहा राजमिलाव थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दा हासबेन्डजों आंजों ओंख्रि संगोन आं सङा आरोना हासबेन्डआ संगोन ओमफ्राय आं भिडिअ बानायगोन बेखायनो एसेबाबो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा आंजों लोगोसे नायफालांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर जा गिदिर गोदादों माथो बयलारखौ ओरैजाय नाखौ मबाइला गावखोना खानायदों जाखो गेजेरजों गावदों गेजेरजों माला सोखावनायखौ मबाइलखौ आच्छा आंनाव खोथा खिथागोन नोंखौ साइजसो नुदों आदै माथो मोजां सुदुर जाया दहायनिया फुन दंखायो फुनाया आङो बानलु गिदिर ना बानलु फिसा दै गुदुं होखाबायमोन फुलकबियाव नाखौ दोनसै फुलकबिजों दाउजों संसै फान्थाव दाख्लै आइ लाबोनायानो दं खोमा ना गैलाथाय फुलकबि आलु गोरलै मुलाया गैला दख' ओमफ्राय बानलुसो मोनामो Oh, banluan tu roilai. Capsicum mana banlu gidir. Tombra bedol per oga. गोथाव संथार दे जानानै सिखारलायनो हायो Ang tombra tu tak kena. दुन्दियाजों जलफिजोंसो जानो थिगसे मोजां जाबाय फबनावसो बिना नांसिगोनलै जलफिखौ Kau pernah lap mana? ओइ फबन जलफि Rajuk dan आं दाख्लै देनानै जाजोबदोंना जलफिखौ ओमफ्राय Rajuk dan. जलफिया राबोदोलाय फबन लानांगौ Sebanyak jalan jom saya kata kau. साइज जागोन नोंनि आथिङा गावनि आथिंखौ साइज होनांगौ हिन्जावनि बायदिथार आंनाथ' नायजाला सावथाल बुरैनिसो जाबाय बुद्रु गेगे आंना नायग्रा आंग्रासो जाबाय मा हाइजेंआ आइया दहाय सुजोबदोंमोनलै सुग्राखौ फ्रिजखौ सुदोंमोन आइया बावनो दं दा र' नायनो बिलाइ बारा गैखाला हाइजेंआनो हो नै बिदिल'सै Gimana dah sih siapa dengar man? Dengar gedor. Mana Anu nanya niat aku jangan kata. malah मैया दाख्लैसो नुलायखोलै प्लास्टिकआव सोनाय खथङाव दंबालाय होनबालाय बावनो थागोन आरो बबेबा हाइजें नुदोंहाय हाइजें ए नंबायखौथ' नैयावसो दं Bener na? Ikaw ka lang ba? Ikaw na rin dito. Ikaw na rin dito. Salah. Ikaw ba butuh mana dia ba? Ikaw na jangan nambal eh. Saya ko nang gulal saya ko to deh. Ini
Aku robot dia mungkin mah. फिसाया हाबफैग्रोबाय ओइ मुनु हाबफैबाय एबाराव आइयो मेगनानो ग्रिन कालार जालायबाय मुनुना मेगनानो गोथां जोंगुलायदों जुलाफि Mama jangan kasih gitu. Kamu betul tak benar man, betul dengkap, kurma betul deh. बेदर सावना फानथारनांगौ एम्फौ लाथा मानि Oh, dah ya. दाउ नाथुर खांख्राइ एम्फौ लाथा अमा बेदर फंबाय Dahania melan bahasa sih. अ रासाबो हावलियाव थांलायनाङा हावलिनि सेरा सिन गिदिंबावनो हाया फुङावनो थांना खानसे गिदिंबासो होमबालाय बायदि गोदोर जादों आयु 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 Mulai aku tuh zakayan mas. ओइ एसेबां जाफेराखैमोन देग्लाय हाय गोदोर Oh, जादों dah roy kibris dong karena dia bisa lagi. मेलाजों मेला बुंलायनाय Ketika saya मा बियो सिंगार आयौ मा मा नाम खिथानाय मा मेथाइ नाम खिथालायनाय जाखो मा मेथाइ बेलाय माबा जुलाफि बायदियानो apa ini? Hah? Mesti una kan. नै मा मेथाइ आइयाबो खिथायासै केन्द्रायाबो खिथायासै मा नाम Ini nama beda dia, mai bang. मेथाइ नामखौ खिथालायासै आंनो माबा दाउ आथिं सोर बोरायफैदों दाउ आथिं थांबाल थांनो आदाया मिथिया Gede dia. गोदै जुलाफि बायदियानो माथो deh kita deh udah Orang di mana dia lagi bang. ada buku deh bilang kita jangan lain deh ekso kita langsung ke dari bosan nih kere boleh gede nale mana ada tuh kangkrak sih masih lagi ini baru tadi kalau sama tuh nang sama gini nang Maya, kangkrak sih makari. bedor nih selalu nama namanya Korom maslah. kurang musla tadi king sambram masih आरो गाबोन सबनायनिफ्राय बांबावगोनसो मा दङ फट' खेबाखै हो फट' खेबाखै खेबाखै आङो मिस्टिकखौ खेबनो नागिरदों खेबासै मोननै फैनाय लामायाव माबा थांलाय फैलाय लामायाव एसे जाबाय साइज नुखाबाय खांख्राइ दासो मोनदों नायनि खर'खौसो खालामदों दासो भिडिअ नुबोदों Nagi tak nama. नागिराखै आं माने फार्स्टनिफ्राय खांख्राइ खिलि थाखो सानदों बावनानै Hari ini dia cerita satu orang. आंखौसो खोलैदों होनदों बे दा खोरलि खोरलि मावखायो दोननायानो सामब्राम गुफुर होबाय हालदै होआखै Hari dia udah sampai lagi. बेखौलाय माला होगोन आलुखौ उन्दुनो ओंखारलायबाय मालाय संनायखौ नेयै नेयैनो वाव जादों गांसो नुबाय दासो संग्रा ओरै जानो नेग्रा दै बेदराबो मस्ला होनसै दानो गरमखौ दे होना हो गोथाव संखा Woi, jangan gerak-gerak. Sudah, ini aku kayak kemana sih? Ayo aku kemana? Jelas. Dia, itu kan kalau ang nana ada. Hah? Ada kunci apa tadi di sini ini?
एसे नादो दे स्लिम जाजोब्बाय नै थोरसियानो बोरै नायनो मारै जाखो गला गल मोनथामल' बानायसै नाफाथे ओंखाम जानांगौ kurang dalam ada juga kalaran sedang sudah dapat mana deh jangan lupa nyala lah ada bagus sih ada bagus sih songkrennya tak pernah songkang aneh sampai hari kali ini kesini kira kalau lewat aja nak kira रानबाय गेन्द्रा अ नै बेखौ जानग्रोनो नै साराया जोंना ओंखाम जानग्राया हांगार नाङा थारमाने बेखौ बिदि होयोबा ओंखाम गोजा दंखायोबा दे एसे एसे जागोन उदाब गोदानानै उदाब गोदान दाख्लैबो नुखादोंहाय दुन्दिया होदो दे सैमायासो जानो लुगैलायबाय बियो मालायनि ओंख्रिखौ मबाइला मानो फुदांदां नुयो कारारखौ नों सोलायाखै माथो जाबाय ओइ जुलाफि जानोबा जाम्बालाय नै नै जुलाफि मोनजाबावनोसैसो जाम्बालाय जानो लुगैदों टमेट' नुवाखै जा गिदिर गिदिर नुबावो नालाय गेन्द्रा वाव नोगोर साइस नुखायो एफा गिदिर गिदिर खिफियो आयौ आंनि खिनाय बायदि ना खिनायाव सिदिनो भुतनो मानसि मोजां नङा बेयो ग्रि खिफियो खिनायाव खिनाया सिदिनो आं एफा मोजां नुयो भिडिअ आयो आंनो बिबार दोनग्राखौनो बानायनानै होआ नांगौथ' आरो बेयावसो दोनलाबायो आं कारेन्ट बर्डआवसो नै मोनसेखौबो ओरैसो दोनलाबायदों आं आरो बिदि खनायावसो साजायगोन आङो नै बिदि खनायाव बिदि गाहायाव बर्डआवसो होलाबायनांगौ जाबाय आरो जि साइस नुमारोथ' नै खाथियाव आयै फिसा गिदिर गिदिर नाय